मोननै पिकनिक स्पट जेरैहाय निज्लागुरि पिकनिक स्पट आरो मोनाबिलि पिकनिक स्पट बेहायबो गोबां ससियेल एक्टिभिटिस समाज बेरेखा हाबाफोरखौ जोङो नुनो मोनबाय थानाय जादों आरो बै जायगानिफ्राय जोङो गोबां समाज बेरेखा हाबा मावनाय सुबुंफोरखौ जोङो हमनो मोनबाय थानाय जादों दा बेखायनो बेखौ जोङो फैबाय थानाय समाव जोङो होबथाथारनांगोन पिकनिक स्पटफोरखौ जोङो बन्द खालामनो थाखाय जोङो थांखि लानांगोन आरो जोङो जेब्लायबो बेखौ देग्लायनिफ्राय होबथानायनि जे थांखि बेखौ जोङो लानाय जाबाय। जोंनि समाजखौ गोग्गो खालामनांगौबा जोंनो नांगोन रायजो राजा बयनिबो खौसेथि दा बबेबा आफादाल' बेखौ नोजोर होनानै मावोबा बियो जाफुङा बेयाव नांगोन रायजो राजा आइ आफा बयनिबो मदद बे मददनि बादै जोङो खामानि मावनांगौबा जाफुंहोनो जों हाया। गिबि गिबियावनो पर्टेल मिडिया बिथांमोननिसिम साबायखर जासिग्रोबाय जे दिनैहाय जिथि दुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद जिथि दुवार दख'रा गावबुरा आफाद लोगोसे जिथि दुवार दख'रा बर' समाज आफाद जथायै जिहेतु फैबाय थानाय जिहेतु फुजा मेलानि थासारि आरो आथिखालनि जि थासारिखौ लानानै जोङो दिनैहाय जथायै दिनै जोङो बे प्रेस रिलिजनि गेजेरजों जोङो फोसावनो सानदों जे फैबाय थानाय जिहेतु फुजा मेलानि थासारि बेखौ लानानै जोङो जथायै सावरायलायनायनि गेजेरजों जोङो थांखि लानाय जायो जे फैबाय थानाय जिहेतु जे फुजा महालय फुजा लोक्षि फुजा दुर्गा फुजा आरो कालि फुजायाव जे फुजा खुंनायनि नामाव जे मेला होनानै जिथु सोरखि खेला होनाय दाइस खेला होनाय ना बेदरनि खेला होनाय दावदै खेला होनाय जौ जुवा होनाय बायदि बायदि थासारिफोरखौ जोङो सिगां समाव नुनो मोनबाय थानाय जादों दा बेखायनो जोङो देग्लाय थांनाय बोसोराव जेरैबायदि फुजा मेला होनानै बेफोरबायदि थासारि सोमजिदों बेबायदिनो देग्लायबो जोङो बै थासारिखौ होबथानो थाखाय जोङो टटेलि जे फुजा खुंनानै जिथु मेला होनाय बे मेला होनायखौ जोङो बन्द खालामनो थाखाय जोङो थांखि लादों मानोना बै मेलायाव जोंनि उन्दै उन्दै एमइ स्कुल फरायनाय एलपि स्कुल फरायनाय हाइ स्कुल फरायनाय बैफोर नि जे फरायसाफोर बिसोरसो बाहागो लानायखौ बैखौबै बाहागो लानायखौ जोङो नुनो मोनबोबाय थानाय जादों दा बेखायनो जोङो जोंनि ओनसोलनि जे थासारिखौ जोंनि ओनसोलनि जे सोलोंथाइनि थासारि समाजनि थासारि आरो बायदि बायदि थासारिखौ जोङो गोजौ फारसे लांनांगौबा मोजां जुदि खालामनांगौबा जोङो मेला होनायनिफ्राय जोङो जानगाराव थानांगोन आरो मेला कमिटिखौ जोङो खावलायनो लुबैदों जे फुजा खुंग्रा आफादखौ जोङो खावलायनो लुबैदों दिनैनि बे प्रेस रिलिजनि गेजेरजों जाहाथे फैबाय थानाय जिहेतु फुजाफोर दङ जेरैहाय महालय फुजा दुर्गा फुजा लोक्षि फुजा कालि फुजा जायफोरनाखि खुंगोन जाहाथे फुजाखौल' खुङो जोंहा फुजा खुंनायाव जेबो बादा होनांगौ जेबो बाथ्रा गैया नाथाय फुजा खुंनानै मेला होनायखौसो जोङो बुंबाय थानाय जादों आरो फैबाय थानाय समाव जिहेतु बे मेला खुंनाय हाबाफारिखौ जाहाथे खुगायाव लाबोआ आरो मेलाखौ टटेलि बन्द खालामनो थाखाय आङो बे प्रेस रिलिजनि गेजेरजों आङो खावलायहरदों लोगोसे जोंनि ओनसोलाव सोलिबाय थानाय जिहेतु ड्राग्सनि थासारि उन्दै बैसोआव हाबा जानाय बायदि बायदि थासारिफ्रा जोंनि दख'रानि सिङाव दिनै सोलिबाय थानायखौ
जोङो नुनो मोननाय जादों। दा बेफोरखौ होबथानांगौबा जोङो खुनु मेला खुंनायखौ जोङो बन्द' खालामथारनांगोन आरो मेला खुंनानै जोंहा जेबो लाब जाया बरंसो जोंहा खहासो जायो। दा बेखायनो जोंनि ओनसोलखौ लुखांनांगौबा जोंनि ओनसोलनि सिङाव थानाय गासै आफादफोरानो गासै दैदेनगिरिफ्रानो बेहाय बाहागो लानायनि गेजेरजों जोङो मेलाखौ जों होबथानांगोन। आरो जोंहा मोननै पिकनिक स्पट जेरैहाय निज्लागुरि पिकनिक स्पट आरो मोनाबिलि पिकनिक स्पट बेहायबो गोबां ससियेल एक्टिभिटिस समाज बेरेखा हाबाफोरखौ जोङो नुनो मोनबाय थानाय जादों आरो बै जायगानिफ्राय जोङो गोबां समाज बेरेखा हाबा मावनाय सुबुंफोरखौ जोङो हमनो मोनबाय थानाय जादों। दा बेखायनो बेखौ जोङो फैबाय थानाय समाव जोङो होबथाथारनांगोन। पिकनिक स्पटफोरखौ जोङो बन्द' खालामनो थाखाय जोङो थांखि लानांगोन आरो जोङो जेब्लायबो बेखौ देग्लायनिफ्राय होबथानायनि जे थांखि बेखौ जोङो लानाय जाबाय। दा बेखायनो आङो खावलायनो लुबैदों साफ्रोमबो जोंनि जिहेथु फुजा खुंग्रा आफादफोरखौ आङो खावलायबावनो लुबैदों जाहाथे देग्लाय जाहाथे फुजा खुंनायनि नामाव खुनुपदे मेलाखौ गोसोखाङा आरो मेला होनायखौ बन्द' खालामो आं बेखौनो खावलायनाय जाबाय। बे मोनाबिलि समाव नैबे प्रेस रिलिजनि गेजेरजों साफ्रोम जोंनि टेन्डर आन्चलिक नि सिङाव थानाय आइ आफा रायजो राजानिसिम मोनाबिलिनि खुलुमनाय जासिहरबाय। आं टेन्डर आन्चलिक गावबुरा हन्थानिफ्राय आं बेखौनो खावलायहरनो लुबैदों जे फैबाय थानाय जानो गोनां जिथुनाखि लोक्षि फुजा, दुर्गा फुजा, कालि फुजा बैफोराव जाहाथे जोंनि बर' जाथिया ओनसोलनि रायजो राजाफ्रा आवगायनि बायदि फुजा मेला होनाय बैफोर जिनिसनिफ्राय गोजानाव थायो बेखौनो आं दख'रा आफाद गावबुरा आफादनि जानानै गुरैयै खावलायहरदों जे जाहाथे बिनिफ्राय गोजानाव थानानै जों समाजनि थासारिखौ मोजां खालामनो हायो। आरो बेखौ जों बयबो गिदिर उन्दै साफ्रोमबो रायजो राजा आइ आफाया सानो सिन्था खालामो जों बोरैबा बर' जाथिखौ मोजां फारसे दैदेनलांनो हागोन, जोंनि फिसा फिसौखौ मोजां फारसे जों आगान सुरहोनो हागोन बैखौ नोजोर बोनानै जाहाथे जों बयबो गामि सिङाव थानाय आइ आफा रायजो राजा उन्दै गेदेर बयनिसिमबो आं गावबुरा आफादनि जानानै गले गले खावलायहरदों। आरो जों दिनै ज' टेन्डर आन्चलिक बर' फरायसा आफाद, टेन्डर आन्चलिक बर' समाज, टेन्डर आन्चलिक गावबुरा आफाद जयै लोगो नांनानै बे फैबाय थानाय फुजा मेलानि सायाव मोजां गुवारै रायलायनानै जों बोरै बर' जाथिखौ फोसाबनो हागोन, मोजां खालामनो हागोन बे नोजोरखौ लानानै जोङो सावरायनाय जादों। आरो फैबाय थानाय समाव जों बेखौ जयैनो लोगो नांनानै बे बर' जाथिखौ मोजां खालामनायनि खाथिराव खामानि मावलांनायखौ जोङो आगान सुरलांनांगौ होननानै खौसे जानानै जों रायलायनानै डिसिसन खालामनाय जादों। जाहाथे बे रायलायनायखौ मोजां फिथाइ थायनायनि थाखाय बयबो आइ आफाया रायजो राजाया मदद खालामो। आं बेखौ साफ्रोमबो बर' रायजो राजा आइ आफानिसिम गुरैयै खावलायनानै दिनैनि प्रेस मिट बुंनायखौ आं बावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। रायजो राजाफोर खेथि बारि खालामनायनि उनाव मोनसे रंजानायनि मोनसे गोसो जायो बिनि सायाव मा बुंदों रायजोफोरा रंजानाय गोसो जायो। दा बेनो बाथ्राया जोंनि बर' जाथिया गुबुन हारिफोरनि बायदि डिसिप्लिन भाबै फुजा मेलाखौ जों जानो रोङा। मालायजों गुबुन हारिखौ नोजोर होयोब्ला बिसिना माने फेमिलियै फुजा मेलाखौ जायो, स्टेन्डार्ड भाबै सोलियो। खिन्थु जोंनि समाजाव जों बिदिखौ रोङा। जोंनिया जाहैबाय ससियेल एक्टिभिटिस बे एन्टि एक्टिभिटिस जेन'बा जोङो बिदिनो जौ लोंनाय, गाज्रि बेबहार खालामनाय, जोंनि बे लाइमोन यां जेनेरेसननि मानसिफ्रा ओजों गारि सालायथिंलाबायनानै गाज्रि माबा मोनसे थासारिखौ सोमजिहोनाय बेबायदिनि थाखायनो दिनै जोङो ज' लोगो नांनानै जाहाथे बिनिफ्राय जों बारग'नो हायो, रैखा मोनो, जों बेखौ रायलायनानै डिसिसन लानाय जादों। दा जोङो सानदोंमोन आफादा जोङो नंगौ बोथोर लानानै बोथोर बर'हा रंजानाय फोरबो दङ। दिनै बैसागु बोथोराव जोङो रंजायो बाजायो, खिन्थु बेहाय जोंहा फुजा मेला गैया। जोंनि बोथोरनि एसे एनै जौ लोंनाय
जा समाजाव नेम दङ परम्परा बैफोर रंजानायखौ जों होबथानो थाङा खिन्थु नैबे जोंनि फुजा मेलायाव गाज्रि माने जुवा होनाय लोङै जायै लामा साला एक्सिडेन्ट जानाय आरो बिदिनो फुराना दायफोरखौ लानानै लोंनानै जानानै बिदिनो अन्धबिसास बेहाय एक्सिडेन्ट जानाय जेनेबा खोमसि फोथायनाय आरो बिदिनो दहाय बुंनाय बायदि उन्दै बैसोआव हाबा जानाय बैफोरखौ जोंनि गेजेराव फ्राय नुदों। बिनि थाखायनो जों बिनिफ्राय बोरै बारग'नो हायो बे खामानिखौ जोङो दिनै ज' रायलायनानै मोनसे जयै खामानि मावनांगौ होननानै जों थिरांथा खालामनानै लानाय जादों। बे प्रेस मिटनि गेजेरजों आङो टेन्डुवार आन्चलिक दख'रा बर' समाजनि आफादगिरि जानानै बेखौनो फोरमायनो सानोदि दा जोंनाव दासान्दि थासारिया गाज्रि अबस्थायाव दङ। जेरै दहायनो आबसुनि आफादगिरिया बुंलांनाय बायदि दुर्गा फुजा मेला होनाय कालि फुजा मेला होनाय बेफोरबादियाव जोंनि गथ' गथायफ्रा गोबां उसुबिदायाव गोग्लैयो। उसुबिदाया बेनो दिनै मोनसे जायगायाव मेला होयोबा हेरेसमेन्टआ सोर जायो? गारजेनासो जायो। गारजेनाव एखेबारे दावराव दावसि खालामनानै थाखा फैसा बिनानै लांनानै बिथांमोना उपभय खालामहैयो। मेलानि नामाव थांसै गारजेननिफ्राय फैसा बिख'नानै लांनानै गाज्रि बेबहार खालामहैनानै जोंनि समाजाव गुबुंले खालामो। जायनि थाखाय फरायनाय बेलायाव गाज्रि रिजाल्ट ओंखारहैयो। दा बे मानो? बे जाहैबाय टेम्परारि एन्जयमेन्टनि थाखाय मोनसे मेलायाव थांगोन। बे मेलायाव थांनानै गोबां लोगो मोनगोन, मोजां लोगो मोनगोन, गाज्रि लोगो मोनगोन। बिथांमोननि दारैनो बेक्तिगतबो गाज्रि आरो न'खरनिबो गाज्रि, गावनि फरायनाय बेलायावबो गाज्रि जायो। बिनि थाखायनो जोङो गोदोनिफ्रायनो बर' समाज हिसाबै जोङो नाजाबोगासिनो दंमोन। जोंनि बे टेन्डुवार एरियायाव जौ फाननाय, जौ बायनानै लोंनाय बिथांमोनखौ हाजासे जोङो हमनानै साजाबो होबाय, जेलावबो फाथायहरबाय। नाथाय दिनैसिम बे जिनिसा जोबनो थाङाखै। ओंखायनो बे जिनिसखौ जोङो फोजोबनांगौबा, जोंनि समाजखौ गोग्गो खालामनांगौबा जोंनो नांगोन रायजो राजा बयनिबो खौसेथि। दा बबेबा मोनसे आफादाल' बेखौ नोजोर होनानै मावोबा बियो जाफुङा। बेयाव नांगोन रायजो राजा आइ आफा बयनिबो मदद। बे मददनि बादै जोङो खामानि मावनांगौबा जाफुंहोनो जों हाया। ओंखायनो आङो गुरैयै खावलायदों, जोङो जोंनि समाजखौ जुदि गोग्गो खालामनांगौब्ला जोङो गावनि गथ' गथाय गासिखौबो जोङो रोंगौथियाव देरहासार जाहोनोब्ला जोङो समाजखौ गोग्गो थासारियाव जों लाबोनांगोन। ओंखायनो आंनि खावलायनाया बेनो, नोंथांमोना बयबो दिनैनि बे प्रेस रिलिजनि गेजेरजों गाव गावनि एरिया, गाव गावनि गथ' गथाय बिसोरखौ मोजां नोजोर होनो हाथों। आङो बेखौनो मिजिंथिनानै आं दिनै बयखौबो खावलायनानै आंनि बे प्रेस रिलिजखौ एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।